इएम रन्जित सारखौ पलिटिकेलि बेखौ पार्सनेलि एटाक खालामनाय। बाहाय बनसुनि आखाइ दं, बाहाय नोङो ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आखाइ दं, आरो बाहाय टटेलि नोङो खाम्फा बरगयारि बिथां आरो बिपिएफनि बाहाय आखाइ दं। पार्सनेलि इएम सारखौ बाहाय टारगेट खालामनायनि मोनसे कनस्पिरेसि बेयो, बाहाय जेबो नङा। इलिगेलि दिनै इमरेलि नस्थ' खालामनाय सोर? सोरनि आमोलाव लाइ मोन्दों बेफोरखौ? बिपिएफनि आमोलाव जादों बेफोरो। बेजों समाजखौ फोजोबदों, समाजनि मोजां थासारिखौ फोजोबदों, सुबुं सम्पदखौ फोजोबदों। जोंनि ओनसोलाव बेसेबां दिनै इन्टेलेक्सुयेल मानसिफोर थैदों बै मोनसे समाव, सोरनि आमोलाव थैदों? बिसोरखौ सोर फोजोबदों? जों बावाखै दिनै बेफोरखौ। जों बेफोरनि भिक्टिम, जों बेफोरखौ जोङो मिथि, जों एक्सपिरियेन्स मोनबोनाय, जों नुबोनाय गावनि मेगनजों। सोर फोजोबदों? जायफ्रा एमएलए जानो हानाय, लकेल इन्टेलेक्सुयेल एमसिएलए जानो हानाय, इएम जानो हानाय, बेफोर गासै मानसिफ्रा, सुबुंफ्रा जोंनि ओनसोलफ्राव थैदों, मोनसे समाव जोबदों, हाग्रा दानस्रांनाय बायदि दानस्रांदों बेफोरखौ। लोगो नोंथांमोन आरो लोगोसे दिनै बे जोंनि बिटिआर हालामनि साफ्रोमबो बे मिडिया नायगिरि बयबो रायजो राजाफोरनो गाहाम हामलायथिनाय बावहरनाय जाबाय। गिबियावनो आङो दिनैनि बे प्रेस मिट, दिनैनि बे मिडियाजों बिबुंथिखौ लाखिनायनि खार'ना जाहैबाय, जोङो साननैसो सिगां जोङो ससियेल मिडिया बिजोङाव जों नुबाय थादों जे 14 चिराङाव जानानै थांनाय जे दंफांनि केस, एनजिअनि केस, बेखौ लानानै जोङो जोंनि मानगोनां बिटिआरनि मानगोनां इएम रन्जित बसुमतारी सारखौ माखासे एलिगेसन होबाय थानायखौ जोङो ससियेल मिडियायाव जों नुनो मोन्दों। आं बिनि सोमोन्दै फंनैसो बुंगोन। गिबियावनो आं बेखौ बुंगोन, बेयो टटेलि मोनसे पलिटिकेलि कनस्पिरेसि। बेखौ सोरबा पलिटिकेलि क्रेडिट लानो थाखाय बेखौ षड़जन्थ्र खालामदों आरो जोंनि मानगोनां इएम सार बिथांखौहाय बदनाम खालामनो थाखाय बेखौ कनस्पिरेसि खालामनाय, बेयो टटेलि मोनसे एजेन्डा होननानै आङो दिनैनि बे ससियेल मिडियानि गेजेरजों आं बुंनो सानो। जोंनि मोन्दांथिया बे, आङो एनजिअनि सोमोन्दै आं बुंनाय नङा। बाहाय एनजिअखौहाय दंफांखौ मेनटेन खालामनो थाखाय, हाग्रा बिफांखौ मेनटेन खालामनो थाखाय बाहाय दोननाय जादों। बाहाय घटनानि सोमोन्दै मैयाफोर जोङो ससियेल मिडियाआव क्लेरिफिकेसन होनायखौ जों नुनो मोन्दों। आं बिनि सोमोन्दै बुंनाय नङा। खिन्थु बाहाय जों नुनो मोन्दों जे माहारियारि आफाद होननानै जाय बिथांमोना गावसोरखौ क्लेम खालामना लायो बनसु, लोगोसे ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन आरो बेजों लोगोसे जोंनि आगुनि बिटिआरनि मानगोनां डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथांमोनखौ जोङो बाहाय टटेलि जोंनि इएम सारखौ एलिगेसन होनायखौ जों नुनो मोन्दों। आङो गिबियावनो बुंगोन जे जोंनि समाजखौ फोजोबस्रांग्रा आरो सुबुं सम्पद फोजोबस्रांग्रा आरो बे हाग्रा बिफानखौ फोजोबस्रांग्रा बेयो जोंनि इएम सार नङा, बेयो जाहैबाय खाम्फा बरगयारि बिथां। आं दिनै बे मिडियानि गेजेरजों बुंगोन, 17 बोसोराव बिथाङा बिपिएफनि आमोलाव बिथाङा सासे फरेस्टनि इएम जानानै दंमोन। जों बयबो बेखौ मिथिगौ। फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिथांनिनो आखायाव दंमोन। दा बिथाङा 17 बोसोराव रायजो राजाफ्रा बेखौहाय खाना नङा दे, रायजो राजाफ्रा बेखौ मिथियै नङा दे, बिथांनि आमोलावनो बे जायगानि सना बायदि बिफांफ्रा 17 बोसोराव जोबदों। दिनै गासैबो सनाखौ फानजोबनायनि उनाव, हाग्रा दानस्रांनायनि उनाव, आरोबाव आङो मोनसे समाव जेब्ला दादगारियाव आं थांदों मोनसे रिजार्भ ओनसोलाव, बिराद गुवार हाइजें गायनाय, हाइजें आबाद खालामनाय आं नुदों। जेब्ला आं सोंदों बे जायगानि मानसिफोरनाव, सोरनि बे हाइजें बागाना होनना, बिथांमोना जोंनो फोरमायदों जे बियो खाम्फा बरगयारि सारनि। अब्ला सोरनि मोखांखौ दिनै बिथांमोना खाना खालामनानै सोरखौ आन्दायहोनो नागिरदों? बिथाङानो 17 बोसोरावहाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिथांनि आखायावनो दंमोन, बिथाङानो गासैखौबो मिथिगौ, बिथांनि आमोलावनो जोबदों बे हाग्राफ्रा। आरो फोजोबनायल' नङा, जा बिथाङा बाहाय थांनानै नोङो गुवार गुवार हाफोरखौ लानानै आवग्रिना लानानै बिथांमोना आबाद खालामनानै इलिगेलि इनक्रसमेन्टखौ बिथांमोनानो लायहोदों बे समाव। अब्ला दिनै बे समावथ' बनसुआ गैयामोन, दानि जे ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन खुब सम्भब बेबो गैयामोन। जाय बिथांमोना दिनैहाय इएम सारनि मुसुखा सावदों, बिथांमोना बाथ्राखौ मिथियाब्ला आस'खान्दा दिनैहाय मानो सोरनिबा पलिटिकेल कनभिन्स खालामनायाव। दिनै बिथांमोना मानो फुथुला जानानै सोरबा सासे इएमखौ पार्सनेलि दिनै एटाक खालामनानै दिनै एलिगेसन होनो नागिरदों? बिथांमोना बुजिनाया मोजां। बनसुआ दिनै माहारियारि आफाद होननानै बिथांमोना गावसोरखौ बुंदोंब्ला दिनै बिथांमोना माबोरै सिखावजों लोगो जाखो? माहारियारि आफादनि मोनसे मर्जादा, मोनसे स्टेटास, मोनसे पजिसनखौ बिथांमोना मानो लाखिनो हायाखै? सिखावजों लोगो जाग्राखौथ' दिनै बर' हारिया नोङो माहारियारि आफाद होनना गनायनो। बिथांमोना मोजां बिसार खालामनांगौमोन, सालिजारि खालामनांगौमोन माहारि आफादना। आरो बनसुनि खामानि बेल' नामा? दिनै बिथांमोना बेनिखायनो बुजिथों जे बिथांमोना मोनसे सिखाव हान्जा, दंफां बख'ग्रा हान्जाजों बिथांमोना लोगो जानानै सासे इएमखौ दिनैहाय बदनाम खालामनायनि मोनसे, आं सानो बहाबा नङा बहाबा बिथांमोना सोरबा राजनिथिक हान्जानि मोनसे फुथुला, सोरजोंबा इनकारेज खालामजानाय। आरो दिनैनि दिनाव आं मोनसे समाव जेब्ला कंग्रेसआव दंमोन, आं मिथिदों जे बनसुनि सासे एडभाइजारा गर्जन मुसाहारि। बिथाङाबो गर्जन मुसाहारि बिथाङा कंग्रेसनिसो, बे माबोरै बनसुनि एडभाइजार जानो हाखो? बनजित मन्जिल बिथाङा मा प्रेस मिट होनांगौ, मा बुंनांगौ, बहाय मा खालामनांगौ, दिल्लीयाव थांनांगौ ना बड'लेण्ड बिनांगौ, बिथाङा गर्जनमोन बायदि मानसिनावहाय एडभाइस लायो। गावसिनि पजिसना बहा, गावसिनि स्टेन्डआ बहा? होमब्ला बिथांमोना बुंदों दिनैनि दिनाव बिथांमोना दिनैहाय बड'लेण्ड बिनो ओंखारदों। बड'लेण्ड बिनाया मानो थाबथाखो, मानो बन्द' जाखो? नोंथांमोना गाबोन ओंखार, बड'लेण्ड बि, बे खामानिखौ माव। नोंथांमोना सात्र संगठन, सात्रफोरनि खामानिखौ माव। स्टुडेन्टफोरा दिनै गोबां जेंना दं, फरायसालिनि जेंना दं, फोरोंगिरिफोरनि जेंना दं, बेफोरखौ लानानै गाबोन मानो धर्ना खालामाखै? हारिनि मोनसे बिसयफोरखौ लानानै मानो नोंथांमोना धर्ना ओंखाराखै? लेन्डनि बिसय लानानै मानो नोंथांमोना धर्ना ओंखाराखै? ट्राइबेलफ्रा ट्राइबेलफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय आंथ' लामायाव धर्ना होनाय नुफेराखै, मुसुखा सावनाय नुफेराखै। हायोब्ला सिएमनि मुसुखाखौ साव नोंथांमोना गाबोन, जोंनो दिन्थि, रायजो राजानो दिन्थि दे नोंथांमोना लिगेल मोनसे संगठन होननानै, अब्ला जों गनायगोन नोंथांमोनखौ। दा नोंथांमोना बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि बेकिङाव थानानै मावनाय बायदि नोंथांमोना खालामनानै रायजोफोरखौ आन्दायहोनानै फुथुला नोंथांमोना देखायनाङा जोंनो। जों दिनैनि दिनाव जों दिनै बावाखै, बावदों सानदों नामा नोंथांमोना? जोंनि रायजोफ्रा दिनै बावाखै। समाजखौ फोजोबनाय, जाय समाजाव सिंग्रिफोर, आइजोफोर समाजाव जौ जुवा आद्दा खालामनाय, बेफोरबायदिखौ जों समाजखौ फोजोबस्रांनाया सोरमोन? 17 बोसोराव बिपिएफनि आमोलाव जादों बियो। इलिगेलि दिनै इमरेलि नस्थ' खालामनाया सोर? सोरनि आमोलाव लाय मोनदों बेफोरखौ? बिपिएफनि आमोलाव जादों बेफोरो। बेजों समाजखौ फोजोबदों, समाजनि मोजां थासारिखौ फोजोबदों, सुबुं सम्पदखौ फोजोबदों। जोंनि ओनसोलाव बेसेबां दिनै इन्टेलेक्सुयेल मानसिफोर थैदों बै मोनसे समाव, सोरनि आमोलाव थैदों? बिसोरखौ सोर फोजोबदों? जों बावाखै दिनै बेफोरखौ। जों बेफोरनि भिक्टिम, जों बेफोरखौ जोङो मिथि, जों एक्सपिरियेन्स मोनबोनाय, जों नुबोनाय गावनि मेगनजों। सोर फोजोबदों? जायफ्रा एमएलए जानो हानाय, लकेल इन्टेलेक्सुयेल एमसिएलए जानो हानाय, इएम जानो हानाय, बेफोर गासै मानसिफ्रा, सुबुंफ्रा जोंनि ओनसोलफ्राव थैदों मोनसे समाव, जोबदों, हाग्रा दानस्रांनाय बायदि दानस्रांदों बेफोरखौ। जों बेफोरखौ बावाखै। सोरनि आमोलाव जादों बेफोरो? सोरनि लिडिङाव जादों बेफोरो? बेफोरजों जोंनि ओनसोलखौ जुब्रि खालामनानै दोनदों। आरो हाग्रा दानस्रांनाया सोरनि आमोलाव जादों? साल दंफां बख'नाय, दामि दामि दंफां बख'नाय, सना बायदि मोनसे दंफांफोरखौ बख'नाय, बख'नानै फाननाय, फोजोबस्रांनाय, बै लाइमुथि ओनसोलजों दादगारि ओनसोलजोंनि समायना बे बिफांफ्रा सोरनि आमोलाव जोबदों? बेफोरखौ बिथांमोना सिगां बुंग्रोथों। बनसुआ बेफोरखौ सोंग्रोना लाथों, ट्राइबेल स्टुडेन्ट संगठना बेफोरखौ सोंग्रोना लाथों। बिनि उनावहाय बिथांमोना सोरबा सासे दिनै जाय इएमआ कनसार्नलि दिनै खामानि मावदों हाग्रा बिफानखौ दिनैहाय रैखा खालामनो। मोनसे फिसा आं उदाहरन होनि, जों गामियावहाय अन्थाइबारि होननाय गामियाव चिरांनि आन्दाराव मोनसे अर्किड बागान हरदों, स्पेसियेलि कनसार्न खालामदों। अर्किड बागाना आंनि मोनदांनायाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआवबो गैया खोमा, जोंनि चिराङाव दं अन्थाइबारि होननाय गामियाव। बेखौ इएम सारा गावनो कनसार्नलि हरदों। दंफां फांसेबो दानफायहोआखै। अफिस लुनायावहाय जों बुंदोंमोन बे दंफां फांसेखौ दानफायनानै एसे साइडआव लु होननानै, दंफां फांसेबो दानफायहोआखै। बे इमसनेलि आं बे समाव मिथिदों जे इएम सारा बेसेबां कनसार्न, मोनसे दंफांखौबो कनसार्न खालामो, फिसा मोनसे दंफांखौ। अब्ला बे इएमखौ गावनो थाफानानै दंफां बख'दों होनना बोरै एलिगेसन खालामखो? जों बेखौ फोथायनो हाया। आरो बेयो टटेलि मोनसे पलिटिकेल कनस्पिरेसि। आरो दिनैनि दिनाव आं बेखौसो बुंगोन, जोंनि बिटिआरनि मानगोनां इएम रन्जित सारखौ पलिटिकेलि बेखौ। पार्सनेलि एटाक खालामनाय। बाहाय बनसुनि आखाइ दं, बाहाय नोङो ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आखाइ दं, आरो बाहाय टटेलि नोङो खाम्फा बरगयारि बिथां आरो बिपिएफनि बाहाय आखाइ दं। पार्सनेलि इएम सारखौ बाहाय टारगेट खालामनायनि मोनसे कनस्पिरेसि बियो, बाहाय जेबो नङा। बेखायनो आं दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंनो सानदों रायजो राजाफोरखौ, रायजो राजाफ्रा अननानै एसे गावसिनि खर'फोरखौ गुवार खालामनानै बिसार खालामनानै बेफोरखौ नोंथांमोना स्टाडि खालाम। दिनै सोर मा हाबनानै बाहाय कनस्पिरेसि खालामनानै सोरखौ मा खालामनो नागिरदों आरो जोंनि समाजखौ आन्दायहोनो नागिरदों दिनैनि दिनाव। आं बेखौनो दिनैनि दिनावहाय बेखिनिखौ बुंनानै आं दोनथ'बाय।